खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ जोङो दायो थांनो ओंखारदों मोनसे जायगायाव माने जोंनि आदा बाजैनि नेवथा जानो थांगोन आरो दिनैहाय मा होनो नोंथांमोना सिगांनि ब्लगखौ नायदोंबा मिथिखागोन बेयाव आं माने हाबाखौथ' नोंथांमोननो देखायनो हादिया ओरैनो फट'ल'सो शेयार खालामदों आदा बाजैमोननि नोंथांमोनजों लास्टनि भिडिअ जोबनायावहा नोंथांमोना नायदोंबा मिथिखागोन आं होदोंमोन आदा बाजैमोननि हाबा होननानै ओमफ्राय बिनिनो दा बे आदा बाजैमोननिनो दिनैहाय नेवथा जानाय दङ आरो माने हाबा जाखांनानै बिमा बिफानि न'आव जे आलासि जानो थाङोना दा जोंनि बाजैया थांसिगोन आरो ओमफ्राय नलबारि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गामिनि नामखौ मामोन आं बावगारबाय आरोना जायखिजाया दा जों नलबारि डिस्ट्रिक्टआव थांगोन ओमफ्राय आंनि हासबेन्डबो ओंखारबाय ओमफ्राय आंबो नै दासो दुगैखांना जेबो देलायाखै नै एकदम बुगाव खावस्लिबनो देलायनो नागिरदोंसो ओमफ्राय देलायना ओंखारना थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दाखालिथ' आङो मोजाङै देखायनो हायासै जोंनि बाजै गोदानखौ दिनैहाय आङो मोजाङै देखायनो नाजागोन नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ आङो ओंखारखांनानैसो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसिगोन आरोना आङो थांनायाव बारा भिडिअ लालांनो हायाबो जानो हानाय थेवबाबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन नायलांबाय थादो बिदिब्ला बारा गोजान गैला ना लामाया इयो बाजिलानि नङा रामपुर खाथि जायोना रामपुरानो मोनबाय बाङाय थांबानो सिगां रामपुरा थांनांगौ दे नै गेजेरखौ मुगलिनि गेजेरखौ सियाग्रा मानो मोजां इयो नै इखि थांबानो आरो ओरै थांफिननांबायना
Kalau kotak sukses. Ibu tu naik tu. Nah, iya sih dia tak. Ada tahu dia, ini aku ni. Kita tak tahu itu dia. Hai. Hai, làm được. Mencila kalian bro, mencila kalian. Tuh. Mungkin cầm đấy. Cái này. Cái sao nó kịp này video làm vậy đâu. Thôi cả cái đấy đâu. Thôi cả cái đó.